हेलौ लोगोफोर एनएस मिक्सार चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोफोर इमेल आइडिखौ माबोरै खुलियो बिनि सोमोन्दै आं बे भिडिअखौ लानानै फैदों। स्मार्टफन बाहायोब्ला इमेल आइडिया जोबोद गोनांथार, बेखौ बयबो मिथिगौ। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो। भिडिअखौ जागायनायनि सिगां आंनि मोनसे खावलायनाय, नोंथाङा दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो दामनानै होदो। अब्ला थौदो लोगोफोर, भिडिअखौ जागायदिनि। लेट्स गो। अब्ला लोगोफोर जोङो इमेल आइडिखौ खुलिनो थाखाय मोनसे एप्लिकेशनाव थांनांगोन। जिमेल, नैबे जिमेल एप्लिकेशन दङ। बे जिमेल एप्लिकेशनाव थांनानै बै आगसिनि गोजौ खनायाव मोनथाम सिन दं, बेवहाय क्लिक खालामदो। बेनिफ्राय बै आगदानि गोजौ खनायाव एर' मोनसे दं, बेवहाय क्लिक खालामनांगोन। बेनिफ्राय नैबे एड एकाउन्ट, बे एड एकाउन्टआव क्लिक खालामनांगोन। बेनिफ्राय नैबे गुगोलाव क्लिक खालामनानै होदो। बेनिफ्राय नै बिदि चेकिं इनफरमेसन फैगोन, बेवहाय गोसोम जादों, बेवहाय स्क्रिन लकखौ खेवनो होयो। खेवखांनायनि उनाव नैबे चेकिं इनफरमेसन जाबावो, दसे चेकिं इनफरमेसन जागोन। थ' लोगोफोर जोबोद गोरलै, एसेबां गोरा नङा। नै बिदि फैबाय। जुदि इमेल आइडि गैखायाब्ला बै जिमेल एप्लिकेशनखौ खेवनाय लोगो लोगो बिदि नुजाफैगोन। बेनिफ्राय नैबे क्रिएट एकाउन्टआव क्लिक खालामनांगोन। दानिया बे फर माइसेल्फआव क्लिक खालामदो। बिदि फैबाय, बेहाय फार्स्ट नेम, नैबेयाव लास्ट नेम होनांगोन। आं होखांबाय। दानिया नेक्स्टआव क्लिक खालामनानै होदो। दसे सम बेफोरबायदि सार्च जागोन। दानिया नैबेयाव डेट अफ बार्थ होनांगोन, डेट आरो मान्थ आरो बेवहाय इयार, नैबेयाव जेन्डार बेखौ सेलेक्ट खालामनांगोन। बेवहाय होनोसै डेट, मान्थ, बेवहाय मान्थ, ओमफ्राय नैबेहाय इयारखौ बेवहाय होनांगोन। बेनिफ्राय नैबेहाय जेन्डारखौ सेलेक्ट खालामनानै होदो आरो नेक्स्टआव थुनानै होदो। दानिया बेवहाय मोननै इमेल आइडि फैदों, बे मोननैखौ नोङो बासिनानै लानो हायो। जुदि बेयाव थानायखौ लायाब्ला, गोसोबायदि खालामब्ला नैबेयावहाय क्लिक खालामनांगोन। नैबे लास्टआव क्लिक खालामनानै बेवहाय नों गोसोबायदि बानायनानै लानो हागोन इमेल आइडिखौ। आं बेवहाय बानाया, फार्स्टनिखौनो क्लिक खालामगोन, फार्स्टनिखौनो होगोन। बेनिफ्राय नैबेवहाय नेक्स्टआव होदो। दानिया बेवहाय पासवार्डखौ गोसोबायदि खालामनानै लानो हायो। बेवहाय आं पासवार्डखौ होनोसै। पासवार्डखौ बेयाव नायनोबो हायो श'आव होनानै। दा नेक्स्टआव क्लिक खालामनानै होदो। दानिया बिदि इन्टारफेस फैबाय। दानिया नैबे गाहायथिं लांनानै येस आइ एम इन, बेवहाय क्लिक खालामनानै होदो। बिदि फैबाय, बैहाय नुगोन इमेल आइडिखौ। दानिया नेक्स्टआव क्लिक खालामदो। बेनिफ्राय गाहायथिं लांनानै आइ एग्रियाव क्लिक खालामदो। दसे सम सार्च जागोन। जोब्बाय प्रसेसा, जासिगोन आइडिया। दसे सम प्रसेस जागोन बेयावबो। जाबाय, आइडि खुलिनाया कमप्लिट जाबाय आरो। थ' लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो शेयार खालामदो। स' थेंक इउ।